जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा मा जामारखो आं इन्ट्र होला जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा एसे एनैयावनो गावजों गाव दावराव खालामलायनाय जोंनि बर' हारिनि मेलेमाव मा दंमारो गोबां दासान्दि गोबां दावराव जायो ओरैनो माने लाइकि भिडिअआवबो माखासे जोंनि हारिनि मार्टियार्सफोरनि सायाव माने बे मा होनो खाम्फाफ्राव मुसुखा आरो खाम्फाफ्राव गानानै मोसानाय बाज्ल'नाय आरो बिनि गेजेराव लाइकिफ्राव बा टिकटकफ्राव बर' हारिनि ड्रेसखौ गाननानै बायदि बायदि बानायनाय आरो बिनि गेजेराव गावजों गाव बखिलायनाय फेसबुकफ्राव गुबुन जाथिनि ड्रेस गाननाय गुबुन जाथिनि मोसानाय हो मा खालामनो सानदों जोंनि बे बर' हारिनि जाथिनि मुंखौ लानानै जोंनि बर' हारिनि टाइटेलखौ लानानै जोंनि बर' हारिखौ मा खालामनो सानदों एक्चुअली आङो बेयाव जाला माला इन्टारफेयर जाया मिथिबायना जेब्ला आंनाव कमेन्ट फैगोन बिनि सायावहाय जेब्ला आंखौ भिडिअ बानायनो फैगोन भिडिअ बानायनो होगोन अब्लासो आं बिनि सायावहाय भिडिअ बानायगोन नाय लोगोफोरा आंनाव कमेन्ट फैदों मिथिबायना बिनि सायाव मेसेज फैदों बिनि उनावहाय जेब्ला आंनाव पाब्लिकानो रिक्वेस्ट खालामहरबाय आं बायदि सासे पाब्लिकानो जुदि रिक्वेस्ट खालामहरबाय जा एबा आंजोंबो सोरबा सासे सापर्टआव दङ अब्ला आं बिनि सायाव भिडिअ बानायगोन निश्चय बाट आं नामखौ बुंला बिनि सायावहाय मानसिफ्रा बिनि सायावहाय कमेन्ट होदों फेसबुकाव पोस्ट होदों शेयार खालामलायदों मिथिबायना बाट आं बिनि सायावल' खुनु बाथ्रा बुंनो सानाखै गासिखौबो जायफोर मानसिफ्रा बेजों बेबायदि रिलेटेड जाना दं नोंथाङा बबे जायगायाव जोनोम जादों नोंथाङा सोरनि उदैनिफ्राय जोनोम जादों नोंथाङा सोरनि फिसाजो सिगांग्रो बे बाथ्राखौ सानग्रो जोंनि जाथिया मा लेभेलाव दङ बेखौ सानग्रो कन्ट्रिबिउसननि सायाव जोंनि हारिया जोंनि हारिनि केपासिटी जोंनि हारिनि प्रपार्टिया मा जों बेसेबां डेभेलप जाबोनो नांबावगौ जुदि जोंनि हारियाव जुदि कन्ट्रिबिउसन गैयाब्ला जों बेखौ कन्ट्रिबिउसन खालामनांगौ जोंनि गोनांथि जुदि जोंनि हारिया डेभेलप जायाखैब्ला बे हारिखौ जों डेभेलप खालामनाया जोंनि गोनांथि जोंनि आथिं मावनांगौनि गोनांथि नों आरो आं जुदि डेभेलप खालामनो सानाब्ला नों आरो आं जोंनि बर' हारिनि ड्रेसखौ गाननानै जुदि डेभेलप खालामाब्ला सोर डेभेलप खालामगोन हा सोर डेभेलप खालामगोन जोंनि बर' हारिखौ डेभेलप खालामगोन ना नों आरो आं आरो खुनु रावबो गैया जोंनि बर' हारिनि माने ससाइटिखौ डेभेलप खालामगोन ना नोंसोर आरो आं आरो बिनि गेजेरावहाय रावबो गैया गुबुन जाथिया फैनानै बेयाव डेभेलप खालामफिननो थाङा नोंसोरसो जोंनि माखासे बर' हारिनि ड्रेसखौ गानालासिनो गुबुन हारिनि ड्रेसखौ गाननानै माखासे गोबां सानै साथाम गोबां नुबाय आङो बेफोरबायदि मिथिबायना डेभेलप खालामो बे समावहाय बैसागु बोथोरावहाय जोंनि हारिनि ड्रेसखौ गाननानै फेसबुकाव पोस्ट खालामनायखौ जोङो जेबो माना खालाम वेलकाम गुबुन जाथिनिखौ खालामनो गोसो खालाम ओके वेलकाम बाट गिबि फार्स्ट थिं बुंनो थाङोब्ला नों सोर बेखौ सानग्रो बर' अब्ला बर'नि फार्स्ट गिबियाव बर' जाथि रुल गैया रेगुलेसन गैया बेयाव नेमखान्थि गैया बाट बे माइन्डआ जोंनाव थानांगोन मानो होनब्ला जों बर'नि फिसा नालाय जों बर' हारिनि वी आर बिलंस टु बर' कमिउनिटिज स' देट्स वाइ जों सिगांग्रो खालामनांगौ जोंनि बर' हारिनि जातिनि ड्रेसखौ लानानै जोंनि बर' हारिनि मेथाइफोरखौ लानानै सिगांग्रो फार्स्ट गावनि जातिखौ गाननानै खालामदोंना बेखौ नुनो मोनदों नोंसिनि सायावसो नोंसोरसो खालामो बर' हारिनि जातिनि ड्रेसखौ गानालासिनो गुबुन जातिनि ड्रेसखौ गाननानै गुबुन जातिनि मेथाइनि सायावहाय मोसानाय मानाय देखायनाय फट' पोस्ट खालामनाय बाट गावनि जातिखौ गारनानै जुदि गावनि I love my बड' कालचार बेबायदि खुगाजोंल' बुंनानै जानाय नङा बेबायदि खुगाजोंल' बुंनाय जानाय नङा प्रेक्टिकेलि नोङो बेनि सायाव इनभल्भ जाथारनांगोन हाबथारनांगोन अब्ला फै I love my बड' कालचार मिथिबायना अब्ला फै बुंनो फै सोरबा नोंनि सायाव बुंदोंब्ला बेखौ कमप्लेन खालामनाय आरो शेयार खालामफिननाय नोंहा मोन्थाय गैया जुदि नोङो दाय मावदोंब्ला अलरेडि नों दायखौनो मावखाबाय आरो बिनि गेजेराव नोङो कमप्लेन खालामबावगोन हा बिनि गेजेराव आरो कमप्लेन खालामबावगोन जुदि नोंथाङा गुबुननि सायावहाय एसेबां मोजां मोननाय दङब्ला कमप्लेनबो खालामनो गोनांथि गैया बुंफिननोबो गोनांथि गैया जेरै नोङो पोस्ट खालामदों बेबायदिनो सिरि सिरि था मिथिबाय नोङो गोरोन्थि मावखाबाय नों सानना लाखादो मानो होनबा आं जुदि बर'ब्ला सिगांग्रो आं बर'नि सुबुंफोरनि सिगां माने जोंनि बर' हारिनि सान्थि आरो जोंनि बर' हारिनि ट्रेडिशनेल ड्रेसनि सायाव आं सानग्रोनांगोन जुदि आं बर'ब्ला
जों बर' हारिनि मिउजिक जों बर' हारिनि हारिमु बेखौ लानानै जों सिगांग्रो प्रम' खालामग्रोनांगोन फार्स्ट थिं जोंनि बैसागुआ गोबां बैसागु बोथोराव गोबां बर' हारिफ्रा रंजायो माने बेयाव मोसानाय मुसुरनाय गोबां दङ देग्लाय बोसोराव कर'ना भाइरासनि थाखायहाय बिराद खम जाबाय बिकज बे कर'ना भाइरासआ जोंखौ मोजाङै रंजानो होआखै बाट गावबा गाव न'आव थानानै मोसादों बे खेथ्रआवहाय नोंथाङा जुदि बर' जाथिनि मानसिब्ला गावनि बर' हारिनि मिउजिकखौ लानानै मोसा गावनि बर' हारिनि ड्रेसखौ गाननानै मोसा बेवहाय खुनु बे बुङाखै गुबुन जाथिखौ लानानै मोसानाङा मोसा बाट सिगांग्रो गावनि बर' हारिनि ड्रेसखौ सन्मान होग्रो रेसपेक्ट होग्रो नों जुदि गावनि बर' हारिनि ड्रेसखौ गाननानै मान सन्मानखौ लाखियाब्ला गुबुन जाथिया मा बुंगोन बिसोरो बर' जाथि जानानैबो गावनि हारिनि ड्रेसखौनो गानग्रोआ आरो गावनि हारिनि मिउजिकखौनो लानानै मोसानानै शो अफ खालामग्रोआ अब्ला बिसोरनि हारिया मा आखाय गावजों गावनो ओरैबायदि खामानि गैया बिसोरो बेबायदि साननाया सोमजिनाय जायो आरो सोमजिबाय दायो बेबायदि खेथ्रआवनो गुबुन जातिजों जोङो मिनिजाबाय ओंखायनो जोङो गुबुन जातिजों मान सन्मान मोना जुदि जों बयबो खौसेथि जानानै बिनि सायाव बे मेटाराव जुदि जोङो हाबोब्ला इनभल्भ जायोब्ला अके जोङो सिगांग्रो जों गावनि हारिनि मिउजिकखौ लानानै बा जोंनि हारिनि गाननाय जोमनायखौ लानानै सिगांग्रो जोङो जोंनि बैसागुखौ बरायग्रोनि जाहाथे गुबुन जातियाबो जोंखौ नुनानै जोंनि मिउजिकखौ नुनानै एसे इनभल्भ जाफाथों बिसोरबो बरायथों जोंखौ रेसपेक्ट खालामथों जुदि बेबायदि गुबुन जातिनिखौ लानानै गावनि जातिखौ गारनानै गुबुन जातिनिखौ लानानै जुदि बैसागुखौ बरायोब्ला बे खेथ्रआव बुंजाखागोनानो नोङो बर' हारिनिजों बर' हारिया जेब्लाबो गोजौ थाखोआव थांजानो बयबो गासिबो बर' हारिनि सुबुंफ्रा लुबैयो बर' हारिया बेसेबां गोजौ थाखोसिम थांबाय रावबो बेखौ दायो इजुम खालामनो हाया मिथिबाय ओरैबायदि लेभेलसिम थांबाय खना खनला गोबां बर' हारिनि सुबुंफ्रा ओरैबायदि गावनि जातिखौ लानानै गोबां फोसावबोगासिनो दङ बेखौ नोंथांमोना ससियेल मिडियायावसो नुवाखै जानो हागौ बेयाव कन्ट्रिबिउसननि सायाव बाथ्रा दाबुं मिथिबाय बिसोरो बुंनो थाङा जोंबो बर' हारिनि थाखाय खामानि मावदों बेफोरो बिसोर बुंनो थाङा मिथिबाय बाट बेखौ जोङो सिं मोनथियो बे बाथ्राखौ जों मोनथियो आरो गोबां बर' हारिनि सोमोन्दै मोनथिनो थाखाय गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो फैयो मिथिबाय नोंसोर मा आसलथे मा बाथ्रा आं माथो बुजिनो साना नोंसिनि लाइफआव माबायदि एखेबारे माखौ लानानै इसेबां एटिट्युड गुबुन जातिखौ माने ओरैबायदि प्रम' खालामनाय आरे भाई आं नोंसोरखौ गुबुन जातिखौ लानानै प्रम' खालाम होनना बुङाखै गावनि जातिया जेब्लाबो सिगांग्रोब्रा मिथिबायना गावनि जातिया जेब्लाबो सिगांग्रो आरो बेनि गेजेराव रुल्स गैया येस आं मानियो रुल्स गैया कि गावनि जातिया सिगांग्रो आरे नों सोर बेखौ बुंग्रोलाय आङो बेखौल' बाथ्राखौ बुं नों सोर मा टाइटेल दं नोंनि टाइटेला बेखौल' बुंग्रो इडियट मिथिबाय नों जुदि बर' नङाब्ला आं गेट आउट फ्रम माय कमिउनिटिस नों जुदि बर' नङाब्ला गेट आउट माय कमिउनिटिस आरो प्लिज नोंनि टाइटेला बोखार जुदि बर'नि टाइटेल होनो हादोंब्ला जुदि हारिमुखौ जुदि देखायनो हायाब्ला नों बबे हारिमुनि नोंनि हारिमुनि ड्रेसा माबायदि बेखौ नों जुदि टाइटेल लानानै जुदि देखायनो हायाब्ला गेट आउट एसेबां लाजिनाय मोनोना गावनि टाइटेलखौ लानानै माने गावनि हारिमुखौ बा गावनि हारिमुनि ड्रेसखौ गावनि हारिनि ड्रेसखौ गावनि हारिमुनि मिउजिक बेखौ जुदि देखायनो एसेबां लाजिनाय मोनोब्ला गेट आउट टाइटेला बोखार आरो थां लाजिनाय मोनो मिथिबायना जुदि सासे बर' जानानै गावनि हारिमुखौ नेरसोनखौ जुदि देखायनो हायाब्ला शो अफ खालामनो हायाब्ला गावनि हारिमुखौ गिबियाव दोननो हायाब्ला लाजिनाय मोनो बिखाया गावो सासे बर'नि फिसा जानानै बेफोरबायदि बुङोब्ला आरो बिनि सायाव आरो सोरबा सासे मानसिया जुदि बिनि सायाव बुङोब्ला टुइट खालामोब्ला शेयार खालामोब्ला आरो बेखौ उल्था बुंफिनो सिगांग्रो नों गोरोन्थिखौनो मावखाबाय अब्ला बुंजागोन अब्ला नों बेखौ नोङो दैज' थादोब्रा एसे दैज' थादो आरो बिनि सायाव आरो एगेन्सै टुइट खालामबावगोन नोङो आरो एगेन्सै टुइट खालामबावगोन आरो शेयार खालामबावगोन ओरैबायदि सुबुङा ओरैबायदि बुंदों आरे लाजिलै एसे लाजि मिथिबायना आरे बयहाबो मोन्थाय दङ येस बे हादोरा बयहाबो बुंनो हानाय मोन्थाय दं बा हारिनि सोमोन्दै बुङोब्ला नोंथाङा बर' हारिनिब्ला सिगांग्रो प्लिज गिबि बर' हारिनि सोमोन्दै सानग्रो जोंनि बर' हारिया जौगानो गोबां दंबावो नों आं जौगाहोआब्ला सोर जौगाहोगोन बेखौ माइन्ड थानांगोन नों जुदि सासे इडुकेटेड पिपलब्ला नों सासे इडुकेटेड पार्सनब्ला नों सासे इडुकेटेड मानसिब्ला बेखौ सानग्रोगोन जोंनि हारिया एसेबां जुदि डाउनाव दंब्ला जों बेखौ गोजौआव लाखिनांगौआ जोंनि दायित्व इट्स माय रेसपन्सिबिलिटि इट्स युवर रेसपन्सिबिलिटि इडियट